स' आंनि सानखांथिया बेफोरबायदिनो माने फिसा फिसा मडुल बानायनानै जोंनि इयुन जोलै बर'नि फरायसाफोरखौ आरो जोंनि गारजेन बिथांमोनखौ माने आङो जोंनि बर'नि फिसा हिसाबै मोनसे आंनाव जिखिनि आइडियाफोर दङ टेक्न'लजिनि, बेफोरखौ माने फोरमायनाय आरो आंनि सानखांथिया। आरो दासान्दि आङो मोनसे प्रजेक्ट बानायबाय दोङो, मोनसे इलेक्ट्रिकेल, बेखौ बानायनो थाखाय एसे सम नांबावगोन। स' बे मोनसे सिंगोल फ्रेम मोनसे साइकेल, इलेक्ट्रिक साइकेल, बे मटरजों खारगोन। आरो दिनैनि दिनाव बेफोरबायदि रावनिबो सापर्ट मोनाखै, थेवब्लाबो आङो फासयनानै थायाखै जि आं जिमानखिनि गाव हारसिङै एसे एनै खामायनो हायो आरो न'खरनि सापर्टनि गेजेरजों दिनैनि बे समाव आङो जिमानखिनि प्रजेक्टफोर नुदों बेफोरखौ डेभेलप खालामनो हादों। स' आरो दिनैनि दिनाव सोरबाफोर बर'निनो गोदार गोलाव मन्त्रि एम एल एफोरा आंखौ जिथु सापर्ट खालामो, होमब्लाना आं आरो बेनिख्रुइ जौगालांगोनखौ आसा खालामो। रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअफोरखौ बराय हरबाय। बिराद मोजां आपडेट जोंनि बर' हारिनि थाखाय जे सासे लाइमोन बिथाङा उदालगुरि जिल्ला जालुकबारि उमानन्दनि थागिबि। बिथाङा ओरैबायदि मोनसे टेक्न'लजि जे दानि जुगा जे टेक्न'लजि, बे टेक्न'लजिखौ लानानैनो बिथाङा जे मोनसे गोरलै राहा, मोनसे आलादा टेक्न'लजि जे मडिफाइ आरो मडुल बानायनाय, फिसा फिसा मडुल बानायनाय, बिथाङा गावनि रोंगौथिखौ देखायदों। बिथाङा साइन्स स्ट्रिमाव फरायदोंमोन आरो रांखावरिनि आंखाल जानायाव बिथाङा डिग्रिखौबो लानो हायाखै, मानोना डिग्रिखौ लानो गोसो गैया बुङो बिथाङाहाय। मानो होनोब्ला बेबायदि टेकनिकजों टेक्न'लजि जुगावहाय मडुल बानायनाय, इलेक्ट्रिक साइकेल, प्रि पलुसन, बेनि उनाव लाइटिं साइकेल आरो गोबां बिथाङाहाय गावनि लाइफआवहाय साक्सेस जानाय आरो गोबां जे बिथाङा प्लेनिं दंबावो आरोखि साक्सेस खालामनो आरो गोबां बानायबावनो टारगेट लादों। आरो बिथाङा इलेक्ट्रिकेल बाइक साइकेलबो बानायनो बिथाङा बोलो होगासिनो दं। दा दुखुनांथाव बाथ्राया नैबेसो आरोखि नोंथांमोन जे बिथाङा मोनसे खावलायदों जे रांखावरि हेफाजाब मोनोब्ला गोबां गोजौआव दावगालांनो हागौ बिथाङाहाय, माने हागोन बेखौ रोखा। मानो होनोब्ला बिथाङा गोबां नेसनेल लेभेलावहाय सार्टिफिकेट मोननाय जे जों माबा मोनसे प्रेक्टिकेल बुस्थु खालामनोबा जे टेक्न'लजि जुगावहाय माने सेल्फ गाव हारसिङैनो बानायनोब्ला जों बे प्रेक्टिकेल बुस्थुखौ जों गावबा गाव गावनि खरसाजोंसो जों बायनांगौ जायो मुवा बेसादफोरखौहाय। बेफोरनि रांखावरिनि जेंना सोमजियोब्ला गावनि मोनसे थांखि लानाय लामाया बे आस'खान्दा जायो आरो जे माबा मोनसे प्रेक्टिकेल बुस्थु बानायोबा गोबां थाखा फैसा खरसा थाङो। मोनसे टेक्न'लजि जे बिथाङा जे प्रि लाइटिं बाइसाइकेल बानायदों, दा बेवहाय गोबां खरस थाङो बेवहाय बायनाया जे प्रेक्टिकेल बानायनायावहाय। आरो बिथाङा गोबां जे प्लेट पस्टिं जे फिरफिला बिरहोनाय जे अट'मेटिक हारसिङैनो फैबाय थानाय समाव बिथांखौहाय हाजासे जुदि मदद होनो हायोब्ला बिथाङा खावलायदों गोबां गोजौआव दावखोलाङो बिथाङाहाय। मानो होनोब्ला रांखावरिनि आंखालाव बिथाङा गावनि थांखिखौ जाफुंनो हायाखै। रायजो राजा नोंथांमोना जे बिथां लाइमोन पिंकु बर'आ दा माबायदि बिबुंथि बुंदों आरो फिउचारावहाय माबायदि दावगालांनो बिथाङा जे सिमां सुजुदों। ओमफ्राय दुखुनांथाव बाथ्राया बेसो, बिथाङा जे रांखावरिनि आंखालाव गोग्लैदों। सोरबाफोर बिथांनो जुदि हेल्प होयोब्ला बिथाङा गोजौआव दावखोलांगोन, बे रोखा आरो सैथो। नोंथांमोना बिथांनि बिबुंथिखौ खोनासंगोन, बिथाङा माबायदि टेलेन्टेड आरो दानि टेक्न'लजि जुगाव माबायदि गोदान सिस्टेमजों, गोदान आगजुजों, गोदान साननाय हनायजों बिथाङा जे बायदि बायदि मुवा आगजुफोर आरो बानायलांबावनो हायो। गोबां माने मडेल बानायदों। औ, नंगौ। माबायदि सानखांथि फैदों? स' आंनि सानखांथिया बेफोरबायदिनो माने फिसा फिसा मडुल बानायनानै जोंनि इयुन जोलै बर'नि फरायसाफोरखौ आरो जोंनि गारजेन बिथांमोनखौ माने आङो जोंनि बर'नि फिसा हिसाबै मोनसे आंनाव जिखिनि आइडियाफोर दङ टेक्न'लजिनि, बेफोरखौ माने फोरमायनाय आरो आंनि सानखांथिया। आरो माने दिनै नुबाय जोङो मोनसे बे जिथु अट'मेटिक फ्लेग हइस्ट खालामनाय। माबायदि सानखांथि फैखो बे? स' बे सानखांथिया माने आंहा माने जेनेरेलि जोङो आखाइजोंसो माने फिरफिलाखौ बिरहोयो, खिन्थु दिनैनि दिना गासिबो माने टेक्न'लजिनि जुग। बेनिखायनो आङो मोनसे सानखांथि माने टेक्न'लजि इउस खालामनानै बे जोंनि फिरफिलाखौ माने डिसि मटर इउस खालामनानै माने बानायनाय जादों आरो। बे अट'मेटिक माने बेखिनिखौ खालामोब्ला हारसिंनो बोख्लायनोबो हाबाय, थिखांनोबो हाबाय, थिखांनोबो हागौ आरो बेबायदि जागोन। ओमफ्राय खाथियाव नुबाय जोङो माने बे मा मा मोनसे प्रजेक्ट लादों बे साइकेलाव, जिहेथु जों नुबाय लाइट जोंदों। स' जेनेरेलि जोंनि दा जों जिथुनाखि साइकेलफोर नुयो बेयाव जों लाइटफोर नुनो मोना, खिन्थु बेनिखायनो माब्लाबा समाव जोंनियाव ओरैबायदि मोनसे प्रब्लेम जायो। स' सासे बोराया माने टर्स सेरनानै मोनसे आखाइजों हेन्देल हमनानै फैनायाव माने दानि जुगाव माने गोबां गारि गुराफोर थायो, बेफोर माने स्पिड थांनायनि जाहोनाव माने बिसोर गिखांनानै माने हेन्देल लथं पथं जानानै गोग्लैयो बे टर्स लानाय समाव। बेनिखायनो आं सानखांथिया मा, स' मोनसे टर्सखौ जिथु जोंनि साइकेलाव इउस माने एड खालामना होयोब्ला जोङो फारनै आखानजों आरामसे सालायनो हागोन आरो जों स्टेबोलै माने साइकेलखौ सालायनो हागोन। बेखौ साननानै आङो नैबे प्रजेक्टखौ बानायनाय जादों आरोनाखि। बेनिफ्राय जिहेतु नुबाय बेफोरखौ बानायनो थाखाय गोबां थाखा फैसानि गोनांथि जाना फैयो। औ जिहेतु नुबाय माने नोंनि जिथु हाल साल सोरखौबा माबाफोर खावलायगोन नामा? स' आङो बेखौनो खावलायगोन। स' आंनियाव जिखिनि एक्सपेरिमेन्ट जिथुनाखि आं इन'भेसन खालामो, स' बेफोरखौ आङो माने नेसनेल लेभेल बा स्टेट लेभेलाव डेभेलप खालामनो थाखाय स' एसे गेदेर गोलावफोरनिफ्राय सापर्ट मोनोब्ला आङो माने जौगागोन होननानै आसा खालामो आरोना। ओमफ्राय नोङो बबेयाव माने सोलोंथाइखौ लादोंमोन गिबि? स' माने बेफोरनिथ' आंनाव जेबो सोलोंथाइ लायाखै, नाथाय आंनि इडुकेसन हिसाबै आङो साइन्सआव लादोंमोन आरोनाखि। टुवेल्भआव 11 12खौ साइन्सआव लादोंमोन, बेनोसै आरो। ओमफ्राय गुदि फरायसालिखौ बबेयाव जागोन? स' गुदि फरायसालिखौ आङो जोंनि गामिनिनो उमान्द LP स्कुलाव फरायदोंमोन। बेनि उनाव ME स्कुलखौबो आङो जोंनिनो गामियावनो दङ बेबो आलारि ME school, बेयाव लादोंमोन। बेनि उनाव जोंनि डिस्ट्रिक्टआवनो सिनाखना हाइ स्कुल, बेयाव माने 9 10खौ लायदोंमोन आरो आङो। मेट्रिकखौ बेनिफ्रायनो पास खालामदों। बेनिफ्राय आङो खैराबारि हायार सेकेण्डारि स्कुलाव सरकारियाव माने साइन्स स्ट्रिम लानानै 11 12खौ पास आउट जादों आरो 2024आव। बेनिफ्राय दायो फरायनाय जायासै? स' बेफोरबायदिनो जोंनिया माने डाइरेक्टलि माने आं माने डिग्रि लानायाव खुनु गोसो गैखाया, मानो होनब्ला आङो बेफोरबायदि प्रजेक्ट बानायनानै आंनि माने डिसिसन आंनिया प्रजेक्ट बानायनानै सेल खालामनाय बा बिजनेस लाइनाव कनभार्ट खालामनाय। बेनिखायनो दिनैनि दिनाव आङो मोनसे ओरैबायदि मोनसे कर्स लानो सानदोंमोन, CAD मोनसे डिजाइनार आरो बेखौ लानो सानदोंमोन, नाथाय फाइनान्सियेलि प्रब्लेमनि थाखाय बेफोरखौ आङो दिनैनि दिनाव एडमिसन लानो हायाखै। थेवब्लाबो आं सानो जेखिनि आंनियाव आइडियाफोर दङ बेफोरखौ जेबो बेलेग कर्सफोर लायालाबासिनो आंनि बेखिनि आइडियाखौ आङो नेसनेल लेभेल बा स्टेट लेभेलाव माने डेभेलप खालामनो हागोन आरो बेखौ आं सानो। बेनि उनाव आं सानो आंनि जिखिनि इन'भेसनफोर दङ बेफोरखौ आङो मोनफा मोनफायै पेटेन्ट खालामनो हागोन, बेखौ आं सानो आरो। बेनिफ्राय फिउचाराव माबा मोनसेबो बानाय जिहेथु लाबाय थादों, जिहेथु माने जों नुबाय इलेक्ट्रिक माने बेयो साइकेल, औ बेबायदिखौ माबायदि? स' माने जोङो मोनसे फिउचारनि थाखाय मोनसे इलेक्ट्रिक बाइकल' नङा, गोबां दङ, जेरै एक्सिलेन्ट FG1, बेनि उनाव जोङो स्टेनलेस लाइट उइदाउट बेटारि, माने मोनसे लाइट बानायगोन, बेयाव जेबो बेटारि इउस खालामनाय जाया आरो बेयाव मोनसे स्टेन्ड इउस खालामनाय जाया, मानो होनब्ला बियो मोनसे फ्लटिं जागोन, माने ड्रन टाइपनि जागोन। खिन्थु ड्रनखौ इउस खालामो जों बेटारिदो, थेवब्लाबो बेयाव जों बेटारि इउस खालामनाय जानाय नङा आरो। बेफोरबायदि मोनसे प्रजेक्ट बानायनायनि डिसिसन लादों। आरो दासान्दि आङो मोनसे प्रजेक्ट बानायबाय दोङो, मोनसे इलेक्ट्रिकेल, बेखौ बानायनो थाखाय एसे सम नांबावगोन। स' बे मोनसे सिंगोल फ्रेम मोनसे साइकेल, इलेक्ट्रिक साइकेल, बे मटरजों खारगोन आरो। बेखौ माने बानायनो थाखाय एसे नाजाबाय थादों, एसे ट्राइ खालामबाय थादों बेखौ बानायनो थाखाय आङो। दा बेफोरखौ बानायनो थाखायथ' थाखा फैसा गोनां जायो, सोरबाफोर माने मदद होयोबा मोजां मोनगोन आरो, नङा होमबा? औ, खिन्थु दिनैनि दिनाव बेफोरबायदि रावनिबो सापर्ट मोनाखै। थेवब्लाबो आङो फासयनानै थायाखै जि आं जिमानखिनि गाव हारसिङै एसे एनै खामायनो हायो आरो न'खरनि सापर्टनि गेजेरजों दिनैनि बे समाव आङो जिमानखिनि प्रजेक्टफोर नुदों बेफोरखौ डेभेलप खालामनो हादों। स' आरो दिनैनि दिनाव सोरबाफोर बर'निनो गोदार गोलाव मन्त्रि MLA फोरा आंखौ जिथु सापर्ट खालामो, होमब्लाना आं आरो बेनिख्रुइ जौगालांगोनखौ आसा खालामो।